फैगौ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि दतमायाव सानब्रैनि हाबाफारिजों 57थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। दिनै गाहाय नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफादनि खनिन्द्र बसुमतारी, लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारी बिथांमोननि दैदेननायाव दिनै मोनसे बानजाय आफाद दानाय जायो। बे बानजाय आफादाव आंनो मासिगिरिनि बिबानखौ होदों। सासे बारग' एबसुनि बिबानगिरि एबा मावथि हिसाबै बिथांमोना बे खुंफुंनाय जाहाथे हरो, बेनि थाखाय आंखौ खावलायदों बिथांमोना। आं गोसो गोथारै बे बिबानखौ आङो नाजावना लादों। जोंहानिनो मोनसे बिबान। मैया दाख्लैसो आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिबान लानानै खामानि मावदोंमोन। बिबान आङो मैया दाख्लैसो जिथु बिबाननिफ्राय गदों, गथिखे आंहाबो दायथ' दङ, मोनसे बिबान दङ बिथांमोनखौ मदद खालामनायनि थाखाय। दा बिथांमोना फोरमायदों जे बे सानब्रैनि जि हाबाफारि, बिनि जोबथा जे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौनो गाहाय आलासि महरै हांख्रायगोन होननानै बिथांमोना जोंनो मिथिहोदों। गमामायैनो बिदि जायोब्ला बे जथुम्माया जि माने मोनसे गिदिर मोनसे जथुम्मा जागोन। दा बेनि थाखाय रायजो राजाफ्रा बयबो मदद आरो हेफाजाब होनांगोन। दायो मोनथाम दख'राखौ आफादखौ लानानै बिथांमोना बे बानजाय आफादखौ लादों, जाहाथे बे मोनथाम आनसलिकनि रायजो राजाफ्रा बे गिदिर जानो गोनां जे जथुम्मा, बे जथुम्माखौ जाहाथे मदद होयो खामानि मावनायजों बायदिसिना बिथिङाव। दा बेफोरखौ सावरायनानै दानिफ्रायनो बिथांमोना थाम थिम खालामदों। जों मिजिंथियो जेन' बे जथुम्माया जाहाथे मोजाङै मोजां खुंफुंजायो। फैगौ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि दतमायाव सानब्रैनि हाबाफारिजों 57थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। दिनै गाहाय नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफादनि खनिन्द्र बसुमतारी, लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारी बिथांमोननि दैदेननायाव दिनै मोनसे बानजाय आफाद दानाय जायो। बे बानजाय आफादाव आंनो मासिगिरिनि बिबानखौ होदों। सासे बारग' एबसुनि बिबानगिरि एबा मावथि हिसाबै बिथांमोना बे खुंफुंनाय जाहाथे हरो, बेनि थाखाय आंखौ खावलायदों बिथांमोना। आं गोसो गोथारै बे बिबानखौ आङो नाजावना लादों। जोंहानिनो मोनसे बिबान। मैया दाख्लैसो आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिबान लानानै खामानि मावदोंमोन। बिबान आङो मैया दाख्लैसो जिथु बिबाननिफ्राय गदों, गथिखे आंहाबो दायथ' दङ, मोनसे बिबान दङ बिथांमोनखौ मदद खालामनायनि थाखाय। दा बिथांमोना फोरमायदों जे बे सानब्रैनि जि हाबाफारि, बिनि जोबथा जे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौनो गाहाय आलासि महरै हांख्रायगोन होननानै बिथांमोना जोंनो मिथिहोदों। गमामायैनो बिदि जायोब्ला बे जथुम्माया जि माने मोनसे गिदिर मोनसे जथुम्मा जागोन। दा बेनि थाखाय रायजो राजाफ्रा बयबो मदद आरो हेफाजाब होनांगोन। दायो मोनथाम दख'राखौ आफादखौ लानानै बिथांमोना बे बानजाय आफादखौ लादों, जाहाथे बे मोनथाम आनसलिकनि रायजो राजाफ्रा बे गिदिर जानो गोनां जे जथुम्मा, बे जथुम्माखौ जाहाथे मदद होयो खामानि मावनायजों बायदिसिना बिथिङाव। दा बेफोरखौ सावरायनानै दानिफ्रायनो बिथांमोना थाम थिम खालामदों। जों मिजिंथियो जेन' बे जथुम्माया जाहाथे मोजाङै मोजां खुंफुंजायो। फैगौ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि दतमायाव सानब्रैनि हाबाफारिजों 57थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। दिनै गाहाय नेहाथारि दुलाराय बर' फरायसा आफादनि खनिन्द्र बसुमतारी, लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारी बिथांमोननि दैदेननायाव दिनै मोनसे बानजाय आफाद दानाय जायो। बे बानजाय आफादाव आंनो मासिगिरिनि बिबानखौ होदों। सासे बारग' एबसुनि बिबानगिरि एबा मावथि हिसाबै बिथांमोना बे खुंफुंनाय जाहाथे हरो, बेनि थाखाय आंखौ खावलायदों बिथांमोना। आं गोसो गोथारै बे बिबानखौ आङो नाजावना लादों। जोंहानिनो मोनसे बिबान। मैया दाख्लैसो आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिबान। लानानै खामानि मावदोंमोन। बिबाननि आङो मैया दाख्लैसो जिहेतु बिबाननिफ्राय गदों, गथिखे आंहाबो दायथ' दङ, मोनसे बिबान दङ बिथांमोनखौ मदद खालामनायनि थाखाय। दा बिथांमोना फोरमायदों जे बे सानब्रैनि जि हाबाफारि, बिनि जोबथा जे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौनो गाहाय आलासि महरै हांख्रायगोन होननानै बिथांमोना जोंनो मिथिहोदों। गमामायैनो बिदि जायोब्ला बे जथुम्माया जि माने मोनसे गिदिर मोनसे जथुम्मा जागोन। बेनि थाखाय रायजो राजाफ्रा बयबो मदद आरो हेफाजाब होनांगोन। दायो मोनथाम दख'राखौ आफादखौ लानानै बिथांमोना बे बानजाय आफादखौ लादों, जाहाथे बे मोनथाम आनसलिकनि रायजो राजाफ्रा बे गिदिर जानो गोनां जे जथुम्मा, बे जथुम्माखौ जाहाथे मदद होयो खामानि मावनायजों बायदिसिना बिथिङाव। दा बेफोरखौ सावरायनानै दानिफ्रायनो बिथांमोना थाम थिम खालामदों। जों मिजिंथियो जेन' बे जथुम्माया जाहाथे मोजाङै मोजां खुंफुं जायो।